खाबावहाय दा नै नायग्राफ्रा थांग्राफ्रा गेलेग्राफोरा बिसोरो रायजोफोर नै बै सासे ओमफ्राय बैजों प्लेयारफोर दङ दा जोङो थांगासिनो दङ अन दा वे टाइम जोंना माने मेट्सआ 7टानिफ्राय जागोन ओमफ्राय जों दा थांनानै थाहैगानोसै आरोखि जोंना दा गारिया गंनैमोन माने गंसेया दाबो जोंनि उनाव दङ ओमफ्राय जों दा फैग्रोबाय आरोखि ना माने टाइमा एसे लेट जाबाय नालाय गुबै गैया जोंना नायफ्लांबाय थायो दा जोंना फैग्रोबाय गारि गंसेया जों गाखोनाया गंसेया फैगासिनो दङ दा गामियावनो दा बै गंसेयावहाय बोरायसो दङ माने रेजेक्ट जाजोबनायसो दा बेयावहाय रेजेक्ट जायैफोर दङ आरोखि नै सेंग्राफोर दा जों थांगासिनो दङ जोंनो फार्स्ट सहैसिगोन आरोखि जोंनि गारिया दा फैगासिनो दं गारि गंसेयाबो फाइनालि सफैमारबाय आरोखि दिनै औ सफैमारबाय फाइनालि आयौ बिराद भिर माथो लोगोफोर जोङो दा सफैबाय माने पार्किंआव दङ जों दा थांनोसै बिराद गोजान थाबायनांगौ खिन्थु ओमफ्राय दा आंनिया बेक केमेराया एसे असाइज माने बेनिखायनो आं फ्रन्ट केमेराजों लागासिनो दङ भिडिअखौ दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा बहुद गोजान थाबायलांनांसिगोन दा नै पार्किंआव नायनानै ला नोंथांमोना गारिया आयौ ओरैबायदि मानसि बाब जायगा मोनगोन ना मोनला खुनु गेरेन्थि गैलालै जों दा नायनोसै हाबनानै जायगा मोनगोन ना मोना लोगोफोर जों दा नै थाबायबाय ओइ हनै गारिया सौद्ला लांजागौनो ओमफ्राय नोंथां सफैना माबोरै मोनखो नों मोजां मोनबाय दा बुहुद गोजान थाबायनांगौ बिराद गोजानखा जायगायाबो दंना गैला फैला होननाय बे माबासो गाइस दा नै बेखौ लाखाबाय जों दै बथलखौ माने फैनोसै जों दा लाखाबाय माने दा सिङाव मोननाय नङाना गय जादोंमोन आं बिराद थाबथाबाय दा सिङाव हाबनोसै जोङो दा बेखौ सिङाव एलाव होगोन ना होआ जेबो मिथिला जों लानानै फैबाय आरोखि ना बेखौ दा सिङाव हाबहैनायसै लोगोफोर जोङो दा सिङाव फैबाय ओमफ्राय नायनो हागोन नै मानसिया आयौ ओरैबायदि मानसि बुंजोब्बाय जेरावबो नै बागुरुम्बा मोसानो नागिरदों आरोखि दा फ्रिखायसो बुंदों गासिबो फ्रिखायसो ओरै होनांगौबा बुङा ओरैबायदि मानसि जाबाय दा गरमाबो गरम ओरैबायदि गरम जाबाय माने सान्दुं गैयाबाबो बिराद गरम दा ओरैनो मानसिफोर नालाय बिराद गरम जाबाय दा नै बेवहाय मोसानो नागिरदों होबाय दुखान बर' दा लोगोफोर नैबेवहाय नै ट्रफिखौ ओरै लानानै बेरायसिगोन आरोखि मा होनो बिदिखौ जों ला होनो फैजेनबाय जिखुनु नायलांबाय थादो देखायगोन आं नोंथांमोननो दा मानसियाबो ओरैबायदि फैदों गरम जाजोब्बाय माने बाव गाखोफैनाय लोगो बैयाव लामायाव गरम जायाखैमोन दा बेयाव गरम जाफैजोब्बाय दा फैगौ नै मानसिफ्रा थांलाय फैलायलै
लोगोफोर जोंना दा खेलाया स्टार्ट जासिगोन नैबे गोसोमा जाहैबाय जोंनि कुसुगाव ओमफ्राय बै जाहैबाय काजलगाव चिरां बे जाहैबाय जोंनि कुसुगाव क'क्राझारनि दा जों कुसुगावजों सापर्ट जों कुसुगावनिखा नालाय कुसुगावजों सापर्ट लोगोफोर जोंना खेला जासिगोन नै दसे उनावनो दा बहुत एक्साइटेड जों कुसुगावनिखौ नायनो कुसुगावना चेन्ज खालामबाय ओरै साहा थाहैबाय कुसुगावना हनै ब्लेक कालार ओमफ्राय नैबे काजलगाव येल्ल' दा खेला जासिगोन जोंनिया बागदावलायना आयै सेसलै दा खेला जाबाय नै जोंना बे बिगुरा गावना होनानै सेस खालामबायना लाइना बिराद मोदान बायलै ayo sampai sini boko boko lah jelo ya le दा मोननैबो टीमा 0-0 जानानै दं लोगोफोर मनथा मामा गावनाया नै साफा जोंलाजोब्बाय गावनो रोङामोन बियो बुनांगौ जागासिनो खेलाया दामाखा ओमफ्राय जिरायगासिनो एसे उसुबिदा जाबाय आरोखि जोंना स्टेडियामाथ' फुल जोब मानसिया डेन्जार मानसिखा Gol! Oh, dia mau asyik kasut Rabia. Terus. Skuter semua ada. Awal lagi. Awal lagi kecil ni.这不行了，不放了。你是弟呢？哦。
डेन्जार ओरैनाबो सोनो हाया ओरैनाबो सोनो हाया 0-0 जानानै दं दा वाटार ब्रेक जादों दा दसेनो जाफिन Injuries. Bola mesin labang guflu. Bidu harus kali. Bidu cuma hadir. Jangan lagi. Nanti lah chicken jawab lagi buat chicken. Ya, kukur banget. Kalau siapa kosakan bahagia. So लोगोफोर दा जोंनिया नै खेला जाफिनसिगोन टिफिननि उननिफ्राय दा लोगोफोर खेलाया कुसुगावनिया गरसे आप जाना दङ दा आं भिडिअखौ खालामनो बावबायमोन माने नायैनो मेट्सखौ नायैनो दा जिखु जाया कुसुगावना गरसे आप जानानै दङ आरोखि ना दा खेलाया डेन्जार जाना दङ होदो डेन्जार गावबायलै Kalau kabar kila Kusugaonia korner coba korner Kusugaonia. Kalau kabar kila aslinya Kusugaonia korner apa na dong ya? Baik hasil kau net 0. Kau bayar lagi. Jangan nu kau bayar anggo. Anggo sih kau capture na hasil mana dari kau capture na apa? Ini dulu. Boya. Hubau kursi. Lalu dah. Ayo, barak semua. Kusubau, kursi bau. Kona. जोंना केप्टेनानो बोरैबा जाबाय केप्टेनानो जोंना आया तैस सेस इन्जुरिस जाबाय केप्टेनानो सेस लानानै थांबाय बेखौ गैला बियो आयो 6 नाम्बार Boria. Tangmarbaय Kusugaw winner Borneo. Boria. दा नै सिख्लाफ्राबो थांबायसो सेस सिख्लाफ्राबो थांबायसो आयो दा लोगोफोर लाइट श' नायनाय जादों लाइट श' दा नोंथांमोना नाय देखायनोसै माने उल्था जाबायलै जों थानाया ओरैनिफ्रायसो मोखांजों नुगौमोन दा उनथिंजायसो देखायनाय जासिगोन नोंथांमोना दा नायलांबाय दा नुगोन नोंथांमोना दा बानायगासिनो दं रेडि खालामगासिनो दं दा नैबावहाय नै रेडि खालामगासिनो दं लाइट श' खालामनो थाखाय Bekşara bakıyor bu. Oy. Dena.